हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि माखासे रिक्वेस्ट खालामनायाव आङो भिडिअ खालामनो लानाय जादों माखासे डेटा कालेक्शन खालामनायनि गेजेरजों दा बाहाय नुनो मोनदों इजराइल आरो फिलिस्टाइन मोननै हादरनि गेजेराव गोबांथार दावहा जागासिनो दङ दा बे दावहानि सायावनो नोंथांमोननो मानि थाखाय आरो माबोरै माबेखौ लानानै जायो बेनि सोमोन्दै गासै जारिमिनारि बाथ्राखौ लाफानानै नोंथांमोननो फोरमायनो लानाय जादों दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनदों जे इजराइल आरो फिलिस्टाइननि गेजेराव थाद'नाय गैयाजासे अख्रांमा रकेटफोर हगारनानै गाग्लोबलायनाय थानाया दासिम सोलिगासिनो दङ आरो लासै लासै बियो मोननै हादरनि गेजेराव कन्ट्रल गैयै दावहानि महर लाबोनायखौ नुदों दा बेबायदिनो थांनाय 2014 मायथाइयावबो मोननै हादरजों मोनसे दावहा जाखांदोंमोन जेराव 50 सानसिम बे दावहाया जाबाय थादोंमोन लासै लासै दा जाहोना जादों मानो दा बेखौ दानिया फैदों मिथिनि दा जारिमिनखौबो लाना नायोब्ला नुयोदि मोननै हादरनि जेंनानि गेजेराव जोबोद गोजाम आरो गेदेरथार माखासे जाहोनफोर दङ धोरोम बिजाब बाइबेलनि बादिब्ला फोरबो जिसुआ इजराइलनि थावनिफोरखौ इहुदिफोरनि थाखाय फोसावनानै होदोंमोन जायनि थाखाय मुलुगनि इहुदिफोरनो इजराइलखौ गोथार थावनि होननानै साननानै लायो दासिमबो नाथाय इहुदिफोरा बे जायगानि थाखाय गोबां खेब इस्लामिफोरजों जुजिनो गोनां जाबोबाय आरो माखासे मानि थावनिखौ हगारनानैबो होनांगौ जाबोदों दा बेनिखायनो बे जायगाखौ बिसोरो माब्लाबाबो खोमानो साना दानिया जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि उननि 12 मायथाइयाव रमान साम्रायजोआ बे ओनसोलखौ गाग्लोबनानै सेनानै लादोंमोन दा बेनि उनाव इहुदिफोरा बे थावनिनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव खारसारना थांनांगौ जानानै फैदों जायखौ जारिमिनाव एक्स'डस बुंनाय जायो बे जाथायाव गोबांथार इहुदिफोरानो आमेरिका आरो इउर'पआव खारलांनो गोनां जादोंमोन दा बेनि जाउनाव इहुदिफोरखौ गोबां हादरनि सुबुंफोरानो नेवसिदोंमोन आरो बिसोरनि सायाव फोथायनाय गैयै जाबोदोंमन जायखौ एन्टिसेमिटिज्म बुंनाय जायो बेनिखायनो इहुदिफोरा गावसोरनि सिनायथिखौ जेब्लाबो थिथियै होनो गोनां जायोमोन माने बे आरब हादरनिफ्राय गाग्लोबजानायनि गेजेरजोंहाय इहुदिफोरा बे जायगाखौ गारनानै खारनांगौ जानायाव बिसोरखौ रावबो फोथायला आरो बाहेरानिफ्राय खारबोनाय नालाय रावखौबो फोथायला आरो बेखायनो बिसोरो फोथायजानाय गैयै जादोंमोन बेखायनो बिसोरो मा खालामनांगौ जाबाय गावसोरनि खौसेथिखौ लाखिनो थाखाय बिसोरो माबा मोनसे साननो गोनां जाबाय दा बेखायनो बे समावहायनो थिय'डर हर्जल मुंनि सासे इहुदि लिरगिरिया जोनोम मोननायसै जाय बिथाङा उनाव खौरांगिरिबो हाबा मावदोंमोन माने रिपर्टारबो खामानि मावग्रा जादों दा बेनिखायनो बे थिय'डर हर्जलआ एन्टिसेमिटिज्मनि थाखाय जुजिदोंमोन गावसोरखौ नेवसिनायनि थाखाय बे समावनो 1890 मायथाइयाव रुस आरो फ्रान्सनि गेजेराव दावहा जाबाय जेराव फ्रान्सआ जेनदोंमोन आरो बेयाव फ्रान्स जेननायनि जाहोनखौबो सासे इहुदि दैदेनगिरि एलफ्रेड ड्रेफ्स मुंनि बिबानगिरिनाव दाय होजोबदोंमोन जाउनाव खौरांगिरि थिय'डर हर्जलआ मुलुगनि गासैबो इहुदिफोरखौ खौसे खालामनो बिसोरो आलादा रायजो गायसननो थाखाय नाजानायसै आरो बेयाव बै बिबानगिरि एलफ्रेड ड्रेफ्स मुंनि सासे सुबुंखौबो बियो लोगो लादोंमोन आरो गासैबो इहुदिफोरखौनो खौसेयै लानो आखायाव लादोंमोन आरो बेनि थाखाय मोनसे आलादा रायजो एबा हादर दानो थाखाय बिसोरो थिरांथा लादोंमोन मानो होनबा मुलुगनि रावबो सुबुंफोरानो इहुदिफोरखौ सैया दा बिनि उनावनो बिसोरो 1897 मायथाइयाव सुइजारलेण्डआव वर्ल्ड जायनिस्ट मुंनि मोनसे कंग्रेस राजखान्थि हानजा दायो होनदों जायनि ओंथिया इहुदिफोरनि राव एबा हिब्रु रावाव सोरगो रायजो होननानै मिथिनाय जायो दा बे सोरगो रायजोनि थाखाय मोनसे आलादा हानजा एबा राजखान्थि हानजा दाबाय बिसोरो दा बे दानायनि उनावहाय बे आफादानो गासै मुलुगनि इहुदिफोरखौ ज' खालामनो हादोंमोन दा बिनिनो गेजेराव 1904 मायथाइयाव नाथाय बै खौरांगिरि हार्जलआ थैबाय अब्लाबो नाथाय बे इहुदिफोरनि खौसेथिखौ सिफायनो हायाखै बेनि उनाव 1914 मायथाइनि सेथि मुलुग दावहाया जाबाय बे समावनो सेथि मुलुग दावहा जाबाय 1914 मायथाइयाव आरो सेथि मुलुग दावहा जाखांनायनि उनाव ब्रिटेन आरो इहुदिफोरनि गेजेराव मोनसे गेदेरथार गोरोबथा जाबाय होनदों नैबे मोनसे गोनांथार बाथ्राया बिनिफ्राय फैबाय इहुदिफोरा ज' जाबाय ज' जाखांनायनि उनाव बिसोरो मोनसे हानजा जिहेतु जाबाय बे मोनसे आफाद दाबाय बे आफादनि गेजेरजों बिसोरो खौसे जाबाय मोनसे मुलुगनि इहुदिफोरानो दा बे समावनो नाथाय आरो मोनसे जाबाय जाथाया मुलुगनां दावहा जाबाय सेथि मुलुग दावहा दा बे सेथि मुलुग दावहायाव ब्रिटेनखौ लोगो लानानै इहुदिफोरा ब्रिटेन हादरजों लोगो जाबाय आरो ब्रिटेन हादरजों मोनसे गोरोबथा खाबाय होनदों जेराव बे दावहायाव ब्रिटेनआ रमान साम्रायजोखौ फेजेननो हायोब्ला फिलिस्टिन ओनसोलखौ इहुदिफोरनि थाखाय आलादा हादोर हिसाबै हगारनानै होनाय जागोन होननानै समायखिरा लानाय जादोंमोन दा इहुदिफोरा खौसे आफाद जानानै जथाय जानानै ब्रिटेनखौ सेथि मुलुग दावहायाव हेफाजाब होबाय आरो आरब हादरखौ ब्रिटेनआ फेजेननो हायोबा सिगांनि गावसोरनि फिलिस्टिन रायजोखौ
इहुदिफोरनि थाखाय हगारनानै होगोन होननानै बिसोरजों गोरोबथाखाबाय होनदों। नाथाय ब्रिटेन हादरा रमान साम्रायजोखौ फेजेननो हादोंब्लाबो फिलिस्टाइन ओनसोलखौ इहुदिफोरनि थाखाय आलादा हादोर हिसाबै फोसावनानै होआखिसै होनदों। जायनि थाखाय बिसोरो खालि मा खालामनानै होदों, इहुदिफोरनि रैखाथिनि थाखाय माखासे खान्थिफोर आरो माखासे बेंथानाय सिकिउरिटिफोरल' होबथाना होदोंमोन। नाथाय हादरखौनो गासैखौबो फिलिस्टाइनफोरखौनो इहुदिफोरनि थाखाय हगारजोबनानै होआखै होनदों। दानिया बेनि थाखायनो मा जाबाय होनदों, लासै लासै फिलिस्टाइननि सिङाव थानाय आरबि सुबुंफोर आरो इहुदिफोरनि गेजेराव सिं सिं जाखोमाबाय थाबाय होनदों। माने जुजिलायनाया जाबोबाय थाबाय होनदों। बे जुजिलायनाया लासै लासै बांलांनायनिफ्राय बांलांबाय थाबाय इहुदि आरो फिलिस्टाइनाव थानाय आरबि सुबुंफोरनि गेजेराव। दानिया फिलिस्टाइनफोरा बेखायनो साननो लाबाय जाहैदों, फिलिस्टाइनफोरनि हेंथायै बेखायनो साननो लाबायनो इहुदिफोरा, जुदि फिलिस्टाइनाव इहुदिफोरा आरोबाव हाबफैबावाबा, मैखोमै हाबफैबावाबा फिलिस्टाइनाव थानाय आरबि सुबुंफोरजों जुजिनो हानाय नङा। बेनिखायनो रमाननि सुबुंफोरजों जुजिनो थाखाय बिसोरो लासै लासै बुहुमनि गासैबो ओनसोलाव थानाय इहुदिफोरा फिलिस्टाइन हादराव हाबहैनो गोनां जाबाय होनदों। फिलिस्टाइन हादराव हाबहैजोब्बाय, लासै लासै फैफिनगासिनो दङ। दा बेनिफ्राय उनावहाय नुनो मोनदों 1920 आरो 1945 मायथाइनि गेजेराव इउरप हादरफोराव इहुदिफोरखौ हिटलार आरो बिनि दैदेननाय नाजी हानजाफोरा अयथासार खालामनो हमबाय। जाहोनाव इहुदिफोरा लोब लोब फिलिस्टाइनाव हाबफैसिनबावबाय। दा फिलिस्टाइनाव इहुदिफोरनि बेबायदि हाबफैनायखौ नुनानै बेयाव थानाय सुबुंफोरा जोबोद रोजा जाबाय इहुदिफोरा। दा बेखौ नुनानै आरोबाव बिसोरजों फिलिस्टाइनाव थानाय आरबि सुबुंफोरजों बांसिनै दावहाया सिं सिं गोगोम जासिनलांबावबाय होनदों। दा बे समावनो हिटलारा इहुदिफोरनि सायाव उदखारखौ बांसिनै खालामसिनबावबाय, जेराव नैथि मुलुग दावहानि 6 बोसोर समाव 1945 मायथाइसिम 60 लाख इहुदिफोरखौ बियो बुथारदों होनदों। जाउनाव इउरपआव थानाय गासैबो इहुदिफोरानो फिलिस्टाइनाव हाबफैजोब्बाय। आरोना फिलिस्टाइनखौ सासन खालामनायाव बेखायनो ब्रिटेन हादरा दानिया कन्ट्रलाव खालामनो हायै जाबाय होनदों दावरावखौ। माने इहुदिफोरा लोब लोब गासैबो इउरपियान कान्ट्रिनिफ्राय हाबहैजोब्बाय फिलिस्टाइनाव, आरो फिलिस्टाइनाव थानाय आरबि सुबुंफोरजों बिसिनि दावराव जानाया बांनायनिफ्राय बांलांबाय। बिनि थाखायनो बेखौ सासन खालामनानै लानाय ब्रिटेन हादरा बिसोरखौ दबथायनो हाया जाबायनो। जाउनाव बिनि फिलिस्टाइन हादरखौ UNOनो हगारनानै होनो गोनां जादों होनदों। दा UNOआ ओंखायनो 1947 मायथाइनि 29 नभेम्बराव फिलिस्टाइनखौ इहुदि आरो फिलिस्टाइनी सुबुंफोरनि गेजेराव बोखावनानै होबायनो। दानिया ब्रिटेनआ सामलायनो हायिखाय दावराव जानायाव इहुदि आरो आरबि सुबुंफोरनि गेजेराव जिहेतु दावरावआ सोलिबाय थाबाय, बेखायनो मा जाबायनो, फिलिस्टाइन हादरखौनो UNOआ बोखावनानै होबायनो। खावसेखौ फिलिस्टाइननि हादरफोरनि सुबुंफोरनो आरो खावसेखौ इहुदिफोरनो राननानै होबाय होनदों। नाथाय बे सिमा बोखावना होनायखौ इहुदिफोरा गोजोनदोंमोन, नाथाय फिलिस्टाइनाव थाखानाय सुबुंफोरा बेखौ एसेबो गोजोननाय मोनाखैमोन होनदों। आरो बे समावनो ब्रिटेन हादरा बे ओनसोलखौ हगारनानै गालांबाय होनदों। बेखायनो मा जाबाय, फारसेथिं इहुदिफोरनि खावसे हादोर आरो खावसेयाव फिलिस्टाइननि हादर जाबाय। जाउनाव 1948 मायथाइनि 14 मेयाव इहुदिफोरनि थानाय ओनसोलखौ इजराइलआ लाबायनो। साखाथियाव थानाय इजराइल हादरा इहुदिफोराव थानाय ओनसोलखौ खावसे जिहेतु इहुदिफोरनो हगारना होदोंमोन, बेखौ इजराइलआ लाबाय। ब्रिटेनआ हगारना होनायखाय खावसेया फिलिस्टाइननि मानसिफोरनियावनो थाबाय, फिलिस्टाइनानो थाबाय होनदों। नाथाय सिमाखौ लानानै फिलिस्टाइननि सुबुंफोरा सुखुवाखै, ओमफ्राय इहुदिफोराल' सुखुदों। बे जागासिनोखा। बे जाथायाव इजराइलनि सोरगिदिं थानाय आरब हादरफोरा जेरै सिरिया, लिबिया आरो इराक, बिसोरो इजराइलनि सायाव गाग्लोबनो आखायाव लाबायनो। दाना ब्रिटेनाबो हगारनानै थांबाय नालाय, सिगाङाव ब्रिटेनखौ गिनानैसो जेबो खालामखायाखैमोन आरबफोरा, नाथाय गावस्रा जेनदों नालाय सेथि मुलुग दावहायाव। बेखायनो मा जाबाय होनदों, जेलाना ब्रिटेना थाङो अब्ला इजराइलआ इहुदिफोरनि थानाय फिलिस्टाइननि खावसे बाहागोखौ लानायखौ सेनानै लाफिननो थाखाय आरब हादरनि गुबुन गुबुन हादरफोर जेरै सिरिया, लिबिया आरो इराक, बिसोरो इजराइलखौ गाग्लोबनो लाबाय होनदों। दा बेयावनो आरब हादरफोर आरो इजराइलजों दावहाया जाजेनबाय। आरबफोरनि हादरफोर आरो इजराइलजों जाजेनबाय दावहाया बेयावनो। आरो बे दावहायाव उनाव साउदी आरब, येमेन बेफोर हादरफोराबो बाहागो लादों होनदों। उनाव बे दावहाया 1 बोसोर गोलाव जानायनि उनाव दावहाया जोबो होनदों, आरो जर्डान आरो इजराइलनि गेजेराव सिमा थि खालामोनो, जायखौ ग्रीन लाइन मुं होनानै दोननाय जादों होनदों। दानिया
सिगाङाव फिलिस्टाइननि सुबुं आरो इहुदिजोंल' दावराव जाबाय। बेनि उनावहाय गन्दगला बारानिफ्राय बारा जानायाव ब्रिटेनाबो हगारनानै थांनायाव इजराइला इहुदि थानाय ओनसोलखौ लानायाव हादरजों हादर जाफैबाय आरो इजराइल हादर आरो आरबि हादरफोरजों दावहाया जाबाय होनदों। जाउनाव इजराइला गोबां खहा जादों आरो बे दावहाखौ फोजोबनो थाखाय 1 बोसोर दावहा नांदों। 1 बोसोर दावहा नांनायनि उनाव मोनसे सिमा थि खालामदों जायखौ ग्रीन लाइन बुंदों होनदों। जाय ग्रीन लाइना जर्डाननि गेजेरजों थांदों होनदों। दा बे दावहायाव 70,000निबो बारा फिलिस्टाइननि सुबुङाबो जिउ गोमानांदोंमोन होनदों। बेनिफ्राय 1967 मायथाइयाव फिन आरब हादोरफोरा ज' जानानै इजराइलखौ आरोबाव गाग्लोबबावदों। मोनसे गोरोबथा जाखांनायनि उनाव सिमा थि खालामनायनि उनाव आरोबाव 1967 मायथाइयाव फिन आरब हादरफोरा इजराइलखौ गाग्लोबबावदों। नाथाय बे बाराव इजराइला आरब हादरफोरखौ गासैखौबो हारसिङैनो फेजेनजोबदों आरो फिलिस्टाइननि सिंनि ओनसोलफोर जेरै वेस्ट बेंक, गाजा आरो जेरुजालेमखौ इजराइला गावनि सिङाव लानानै थांदों। जेराव इजराइला जेरुजालेमखौ राजथावनि होननानैबो फोसावदों। बेखौ नोंथांमोनाबो मिथिगोन। बेनिफ्राय बे समनिफ्रायनो बे दावहानि उननिफ्राय गाजा ओनसोलखौ खावसेखौ हगारफिनदों फिलिस्टाइननो आरो खावसेखौ इजराइला गाव लादों होनदों। आरो बे लाजानाय बाहागोनि आरो सायावनो दिनैसिमबो बे गाजा ओनसोलखौ लानानैनो फिलिस्टाइन आरो इजराइलनि गेजेराव दावहाया जागासिनो दङ। दासिमबो बे ओनसोलखौनो आरो बेयो दिनै जाबाय थानाय दावरावआबो बे गाजा बे सिमानि थाखायनो जागासिनो दङ होननानै फोसावनानै होदों। दा बेफोर गासैबो सिगांनिफ्राय सोलिबोबाय थानाय सिंनि जाथायफोर बिसोरनि। दा बेखौनो नोंथांमोननो लोगोसे शेयार खालामदोंमोन। जि निउस बिनि रिपर्ट बादियै बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनाय जादों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबाबो मोनगोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।